हेलौ रायजोफोर नोंथांमोनखौ नवजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायफिननाय थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दं दिनै आं नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लाबोनो नाजालायबाय बे ब्लगानो जाहैबाय जे नेहा बर' आरो सना कुमार बर'नि मोनसे गोदान बैसागु मेथाइ बे गोदान बैसागु मेथाइखौ रेकर्डिं बे खालामगासिनो दङ बे रेकर्डिंखौ नोंथांमोननि सायाव दिन्थिनो आखायाव लागोन थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै गोदान मेथाइ खनगिरिनि सना बर' ना बसुमतारी बर' सना बर' गोदान मोनसे माने बैसागु मेथाइ नै रेकर्डिं खालामगासिनो दङ बिराद मोजां माने आवाजा नोंथांमोना खोनादों नैबे मेथाइआ बिराद बैसागु बिराद हिट जागोन आरो दिनै माइनाया नेहा माइना नैया जोंनिया रेकर्डिं खालामनो थाखाय थाग थियारि जाबाय नैहा माने हाबलांबाय जोंनिया निजे रेन्जार नैथि जोङो फिल्म एक्टर जोंनिया कनकसा बर' फिसाजो नेहा माइनि बिफा आरो बिमा सानैबो दङ बिराद बरिया सानैबो माने फिसाजोखौ गाइड होनानै दुनियासो नै दा मेथाइ खनगासिनो दङ नैया दिनै सना आरो नेहानि माने बैसागु मेथाइ रेकर्डिं जागासिनो दङ दायो नैया बरियासो नोंथांमोननि सेराव बाय बाय खिथिलांगोन नोंथांमोना रायजोफोर नायलांबाय थाबानो जाबाय रायजोफोर दायो नैया स्टुडिअ दङ स्टुडिअआव दायो नैबे सना आरो नेहा माने भाइटि आरो भन्टिनि जे मेथाइ बे मेथाइ खननाय रेकर्डिंखौ नोंथांनि सेराव दिन्थिगासिनो दङ साननैसोनि उनाव हयथ' भिडिअ माने एलबाम ओंखारगोन भिडिअ एलबाम बानायगोन ना बाबु भिडिअ एलबाम बानायगोन न आदसा रिसेन्टलि माने नैबे गाना रिलिज जाबानो भिडिअ एलबाम नोंथांमोना नुनो मोनगोन आसा खालामो गाना बिराद हिट जाथों रायजोफ्रा गासैबो जुदि गनायो नै रायजोफोर गोजान जि बैसागु माने मेथाइ जि रेकर्डिं बे रेकर्डिंखौ माने जोंनि रङिया सिफुं जि स्टुडिअ बे सिफुं स्टुडिअ रोजाबगासिनो दङ नै मेथाइ खनगिरि सना बर' फंबायानो दङ सना बर' फंबाय माने जोबोद मोजाङैनो रोजाबदों नोंथांमोनाव एसे खोनादों दा बिथांनिफ्राय मोजाङैनो खोनासंनायदों जे बिथाङा बे मेथाइखौ माब्ला रिलिज होगोन बा माबायदि खालामगोन दे फंबाय होनना बुंसन खेबसे खुलुमबाय गासैनिसिमबो आंनि अननाय खुलुमनाय बावहरबाय बे मेथाइखौ दा बैसागुनि सिगांनो रिलिज खालामनाय जागोन भिडिअयै बेनिफ्राय गासैखौबो नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय बेखौ सुदेम फिल्म प्रडाक्सन इउटुब चेनेलाव होनाय जागोन सुदेम फिल्म प्रडाक्सन आदसा शुटिंआ माब्लानिफ्राय खालामगोन शुटिंखौ मिउजिकआ कमप्लिट जाबानो जों शुटिंखौ लानोसै आदसा ओरैनो प्रडिउसारा सोर प्रडिउसारा अनेस सारमोन दोङो आदसा आरो मिजिं सोरां आदा दोङो नोंथांनिया मेथाइ माने मेथाइ खननाया नैबे गिबिना आरोबाव बेसे सिगाङाव ओरैनो खनबाय थायोमोन खननायालाय ओमफ्राय बे बोरैबा गिबि बायदि थेवबो मेथाइआ माने भइसआ बिराद मोजां आं खोनादों जोबोद मोजां जाहाथे बेबायदि रोजाबलांबाय थायो आसा नाजादो बेसेबां दावगालांनो हायो थिगैनो बरिया ओरैनो उनाव मायबा आरो सानबावदों नामा सानबाय थादो दे थिगैनो साबायखर बावहरबाय बे मेथाइआ मोजां हिट जागोन होननानै दे जागासिनो दङ रायजोफोर माने आंनिजों रेकर्डिंआ दानो थांलाय रोजाबलाय खस्थ' जाबाय माने खुराबो गोदान नालाय टिउनावबो दायो जुमानाबो ट्राइ खालामदों जोङो स्केल माइनर स्केल ओरै माने जागासिनो दङ नै दा ट्राइ खालामगासिनो दङ भन्टिया दा रोजाबनो टेस्ट खालामगासिनो दङ
थुनायालायाबो मिनिस्लु लाजिस्लु थाबायलांना गुफुरै गावदाङै मोदान फबनायाबो जेरैबो मोदाननाय समायथारना गुवाहाटी थांनो नागिरदोंमोन थाङासै नोंनिफ्राय खामानि दंमोन खुलुमबाय आंनि हावरो नोंथाङा बेहाय माने मा बैसागु मेथाइ खनदों ना माने गोदान मेथाइ गोदान बैसागु मेथाइ बे लोगोआव माने जर'खा मेथाइ ना सिंगेल मेथाइ जर'खा मेथाइ बे मेथाइ खनगिरि लोगोआव सोर दङ सना कुमार बर' आচ্ছা नोंथाङा बे मेथाइखौ रोजाबनानै माबायदि मोनदों आं जोबोद खुसि मोनदों like I will try better in the future आरो बे मेथाइखौ रायजो राजाखौ नोंथाङा मा बुंनो सानदों बा माबायदि खावलायहरनो सानदों I just want everyone to support me and show very much love. Thank you. Okay. नैया बेनो जाबाय नेहा बर' आरो सना कुमार बर' बे सानैयानो बे जेवजा मेथाइखौ रोजाबदों जोबोद मोजां खोनादों नोंथांमोनाबो बैसागुआव खोनानो माने नुनोबो मोनगोन आगोसो खोनानोबो मोनगोन बिथांमोना नैबे मेथाइखौ साननैसोनि उनाव रिलिज होगोन गासैबो रायजो राजाफोरखौ आं अनसायगोन होनना आसा खालामबाय आरो बिथांमोना नैबे जोंनि रङिया सिफुं जि स्टुडिअ बे माने सिफुं स्टुडिअ माने सिफुं सोरगोम माने सिफुं सोरगोम स्टुडिअ फैनानै रोजाब माने रेकर्डिं खालामफैदों जोबोद हिट जादों आं खोनाना हिट मोनदों रायजो राजाफोराबो आंबो आसा खालामदों जे रायजो राजाफ्राबो बे मेथाइखौ गनायना लागोन होनना सानबाय आरो आं नैबे सना फंबायखौ मोनसे सोंबावनो नागिरदों जे नोंथाङा आगोल ओरैनो रोजाबबावनानै माने आरो फिल्मफोराव रोजाबबावदोंमोन नामा आङो फिल्मफोराव रोजाबफेराखै एलबामाव ओरैनो दोंसे रोजाबखांबाय आচ্ছা भइसखौथ' बिराद मोजां नांदों नोंनि जिथु बोनायफोरा हामिं स्टाइलफोरा बिराद मोजां नांदों भकेल लादों नामा भकेल आङो सिगाङाव लादोंमोन आচ্ছা दोनथ'बाय थिगैनो दायो बिराद मोजां जादों माने बिथां सना कुमार बर'नियाबो बिराद मोजां जादों साबायखर थाबाय आसा खालामदों सना कुमार बर'नि माने जि माने गारां बे गाराङा जोबोद गोदै आरो गासैबो जाहाथे बे मेथाइखौ गासैबो अनसायना लायो नैया नैबे जाबाय सिफुं सोरगोम स्टुडिअ गुफुरै गावदाङै मोदान फबनायाबो